তিনি 26 তারিখ 7 মাস 2019 फार्स्ट सालमारी 24 रामचंद्रघाट विधानसभा केंद्रनि माराठक एडिसि विलेज कमिटि बाय रिंगजात थांनाय 11 तारिख 7 मास 2019 नि सिमि 16 तारिख 7 मास 2019 नि साल मारी 7 दिन वाती वामनि बिसिं तैखे सिनि माराठक एडिसि विलेज कमिटि नि बिसिंनि गजलनगर पारानि ताखुक रूपक देब्रमानि नक दैलंबुई बाय थांमानो थुयै जों सरकारनि हयते जों विजिट खायमानि जागल जों सरकारनि हयते ताबुक जों मुंसारि मैयाङै दङ आउन बागै जों दिनै बनि तंनानि नक गरैनि तंमानि बागै जों खायरबै जों बनो दिनै सिनि माराठक एडिसि विलेज कमिटिनि गै जत सिख्ला सिख्लि रक दिनै जों बनो दुगानि हयते रांखि चाइमसा थुमै दुगानि हयते जों बनो जों तीन पाई आपने जों बनो तीन सुबह लाखा